खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा ब्रैथि नै बोसोरारि जथुम्माया 4 आरो 5 नभेम्बराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो लानाय हाबाफारिखौ रामपुर बिजयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय खुंफुंगासिनो दं। हाबाफारि बायदि गिबि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो देखाफाम गामि पन्चायतनि आफादगिरि देबज्योति स्वर्गियारि बिथाङा। हाबाफारियाव रुंसारि जादब बसुमतारी गोसोखां आलासि जिरायसालि बेखेवनाय, रुंसारि बिनाराम बर' गोसोखां थान्दै नब्लां बेखेवनाय, रुंसारि महित रामसियारि गोसोखां बुलुर बादायलायनाय बेखेवनाय, बिफां गायनाय, रुंसारि फणिधर बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय, थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौबो मावफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो एसपि बड' जौसिन गेजेर फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि फागुन बर', बोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' बिएल अनसाय लेङाइ मासिगिरि खगेन दैमारि, मिसामारा गामि पन्चायतनि आफादगिरि सबिता बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ बुंथिगिरि मकस बसुमतारी, रामपुर बिजयपुर बर' गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राखेब बर' आरो ओनसोलनि फरायसालिनि फोरोंगिरि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। गिबि गिबियावनो दिनैनि बे जोंहा रामपुर बिजयपुर गामिनि जानाखि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लादों खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि दखरानि। बेवहाय ब्रैथि नै बोसोरारि जथुम्मा नि जानाखि बडि फर्मेशन जागोन दिनै। दिनैनि बे सेथि हाबाफारियाव आंखौ गाहाय सायनासालि बेखेवगिरि हिसाबै सानजा सानजारि दखरा आफादा हांख्रायनायलाय आङो दिनै बे सायनासालिखौ बेखेवनानै होलांबाय। जोंहा सेथि हाबाफारि दंमोन गेट बेखेवनाय, बेखौ देकापाम जिपिनि मानगोनां देबज्योति स्वर्गियारि बिथाङा बेखेवनानै होलांबाय, बिथांखौ साबायखर बावबाय। आरो लोगोसे जोंहा दंमोन आलासि जिरायग्रा नब्लां, बे नब्लांखौ बेखेवना होलाङो जोंहा फागुन बर' बिथाङा, बिथांजों साबायखर बावबाय। लोगोसे आरो जोंहा जामुंसालि दंमोन, बेवहाय बेखेवगिरि हिसाबै बेखेवनानै होलांबाय मानगोनां मिसामारा पन्चायतनि जिपि प्रेसिडेन्ट सबिता स्वर्गियारि बिथां। थिग बेबायदिनो जोंहा हाबाफारिफ्रा मोनसेनिफ्राय मोनसे जोबलांगासिनो। नै दा जोंनि गेजेराव सोलिबाय दं जोंहा गथ'फोरनि जानाखि फरायसा फरायसुलिफोरनि खन्थाइ बादायलायनाय, मिथिखायै बुंनाय, बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे सानजा सानजारि दखरानि जानाखि साननैनि हाबाफारि, गिबि हाबाफारियाव जोङो बेफोर हाबाफारिखौ लागासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि बे गोसोखां जितेन बर' बिथांनि मुङै गाहाय सायनासालिखौ गोसोखां हिसाबै बिथांनि मुङाव लाखिनाय जादों। बिथाङा थांनाय 2 बोसोर जास्लाबैयावनो, बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा अबथिरा जिउ रुंसारि जालांबाय। बिथांनि जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थाहैयो बेखौ हास्थायो। आरो लोगोसेयै जोंनि जानाखि बे बिथां जितेन बर' रुंसारि जालांनाय बिथांनि न'खरनि गासै न'खरखौ जोङो बिथांनि जानाखि थालांनाय गावनि बिसि, गावनि असे फिसाला सानै आरो फिसाजो सासे आरो फंबायमोन, बिमामोन, बिथांमोना जानाखि गावनि आंगो फिसा जितेन बर'खौ खोमानांबाय एबा बिफाखौ खोमानांबाय। बिनि थाखाय बिथांमोना जोबोद दुखुआव दङ। आरो बिथाङा सासे जोंनि बे सानजा सानजारि दखरानिल' मावथि नङामोन बा आफादगिरि नङामोन, बिथाङा गोबां समाजारि हाबा मावलांदोंमोन। जेरै बिथाङा गिबियावनो जोंनि 3 नं नावकाटा गामियाव बिथाङा जोनोम जादोंमोन। 1979 मायथाइयाव बिथाङा जोनोम जादोंमोन आरो बे 3 नं नावकाटा गामियावनो। आरो बिथांनि जोबथा हां बोनाय
समान जाबाय 2025 मायथाइनि 21 आगस्टआव बिथाङा जिउ जोबलाङो। नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, बिथाङा जोबोद सोलो गोनांमोन, जोबोद गोख्रों आरो जोबोद साहस गोनांमोन। बिथाङा गासैबो जोंनि दखरानि सिङाव थानाय सुबुंफोरखौ बा गासैखौबो जयै लाखिनो हायोमोन आरो लोगोसे हाबा खारजो बायदिसिनाफोराव दमासिफोराव बैसागोफोराव फोरबोआव गोबां रंजा बाजा फेस्ला रावजों बुंनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हायोमोन। बेबायदि मोनसे आखु दंमोन बिथांनियाव आरो बेबायदि बिथाङा आरो गोबां हाबा मावलांदों, जेरै नावकाटा एमइ स्कुल GS गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावलांदोंमोन आरो लोगोसेयै गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि जुनाय जिल्लानि बिथाङा लेङाइ आफादगिरिबो हाबा मावलांदोंमोन आरो लोगोसेयै जोंनि फरायसाफोरनि बिमा बिफा महनपुर इउनिट एबसुनि आफादगिरि बिबानबो बिथाङा जोंनि मावलांदोंमोन। बर'नि गेजेराव बिथाङा गोबां हाबा मावलांनो, बर'नि समाजखान्थि रांखान्थि माहारियारि दानाय हाबाफोराव गोबां बिहोमा होलांदों। बिथांनि जिउ जोबनाया जोंनि थाखाय, जोंनि दखरानि थाखाय बा बर' हारिनि थाखाय जोबोद खहा जालांबाय। जोंबो दुखुआव दङ आरो लोगोसे बिथाङा जाबायदि हास्थायदोंमोन, बिथांनि बिबाना 2 बोसोर जास्लाबैयावनो बिथाङा जानाखि अबथिराय जिउ जोबलांबाय, जाहाथे बिथांनि मावनो थानाय हाबाफारिफोरखौ दा थानाय जानाखि एग्जिस्टिं दखरानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना मोजाङै मावो, जों बेखौ हास्थायो आरो लोगोसे फैबाय थानाय बोथोरफ्राव जोंनि दखरायाव जेन मोजाङै मोजां हाबाफारिफोरा जालाङो, समाज दानायाव समाजखान्थि रांखान्थि आरो हारिमु जौगानाय हाबाफारिफ्राव जेन मोजाङै मोजां जायो। बिथाङा जेन जोंखौ बोर सारस्रिहरो, आं बेखौनो बुंनानै दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय सायनासालि बेखेवनायनि दसे सुंद' बिबुंथियाव नोंथांमोना आंखौ लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम मिडियानिसिम साबायखर बावबाय आरो बेखिनियावनो आं बुंथिनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गिबियावनो रादाम बुथुमगिरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय आरो लोगोसे रादाब नायगिरि गासैनिसिमबो बे सानजा सानजारि दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि जानानै सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै खुंगा 42 बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि गिबि हाबाफारि, बे गिबि हाबाफारि हिसाबै दिनैनि हाबाफारियाव थांफै गेट बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। बेजों लोगोसे गाहाय सायनासालि रुंसारि जितेन बर'नि जा बे गाहाय सायनासालिखौ बेखेवखांबाय। बेजों लोगोसे बिफां फुलि गायनाय, बे बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो मावखांलांबाय। दा जोंहा दं मा होनो जामुंसालि, बै जामुंसालिखौबो दिनै बेखेवखांबाय। दा बेनि उनाव जोंहा दं डेलिगेट हल, बे डेलिगेट हलखौ दान्दिसे उनाव जों बेखेवगोन। दा जोंहा दं बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय। बे थुनलाइयारि बादायलायनायाव जोंनि गं 42 दखरानि सिङाव थानाय बे गासै फरायसालिनिफ्राय जों फरायसाफोरखौ मोननो हादों। बेवहाय जोङो गासै फरायसुलिफोरनिफ्राय बे खन्थाइ बादायलायनाय, सावगारि एरनाय, हरखाब बुंनाय, बे हाबाफारिखौ जों लानानै दिनैनि बादायलायनाय हाबाफारिखौ लादों। दा दिनैनि बे बादायलायनाय हाबाफारियाव जोंनि दखरानि सिङाव थानाय गं 42 गामिनि खोन्दो आफाद दाना होनाय गासैबो दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे जायगायाव खुंनाय हिसाबै बे जायगानि गं 7 गामिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बे दिनैनि जानाखि बादायलायनाय हाबाफारि, बे बादायलायनाय हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन बेखौ आंहा फोथायनाय दं। मोनाबिलि समाव दिनैनि जा थान्दै जथुम मेलाव, बे थान्दै जथुम मेलाव जोंनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बेवहायबो जोङो ओरैनो गामि हिसाबै जोङो मोनसे गामियाव जोङो 10सा थान्दै लिंहरदो, हौवासा हिनजावसा आरो गागि। दा बिसोरखौ लानानैनो दिनैनि बे थान्दै हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन। बेवहाय जोङो दा गोदानै सोलिबाय थानाय, दानि सोलिबाय थानाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दागोन। दा बेवहाय जोंनि गासै दखरानि दैदेनगिरिफोरानो बाहागो लागोन आरो रायजोनिफ्राय जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो गासै 10सा थान्दै लिंहरनाय जादों आरो गाबोन जिहेतु गाबोननि जानाखि जोंनि गेवलां मेल जागोन, बे गेवलां मेलाव जोंहा जोंनिनो
मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जा आफादगिरि फैगोन मनरन्जन सार बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि बायजोनि जे काउन्सिलनि जा चिफ मिनिस्टार सार बिथाङाबो फैगोन आरो बेजों लोगोसे जोंनि गासै माहारियारि आफादफोरनि जिल्लानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि बेयो। बे जोङो जोंनि दिनै सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जा जथुम्मा बे जथुम्मायाव जे जोङो जोंनि मिरुनि आफादगिरिखौ मोननो हादों, जोङो काउन्सिलनि जा मावफुं सोद्रोमा गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौ मोननो हादों आरो मोनफ्रोमबो माहारि आफादनि जिल्लानि आफादगिरि बिथांमोनखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासै रायजो राजाखौ जों खावलायहरदों जे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे न'खराव सासे सासे न' नेनो थानानै बाखि मानसियानो जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लानांगौ। आरो जों फोथायनाय दं बे जोंनि मा होनो खोन्दोनि जोंनि दख'रानि गासै मावथिजों लोगोसे जोंनि गामियारिनि रायजो राजाया जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोबोद मोजां मोनो। बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन, लैहोर लैहोर फैनानै जोंनि मोनस्नि गामिनि रायजो राजायाथ' गासिबो मोजाङै बाहागो लागोन आरो जोंनि दख'रानि सिङाव थानाय मोनस्नि गामिनि अनगायैबो गुबुन गामिनिफ्राबो जाहाथे न'खराव सासे सुबुं बाहागो लाफैनांगौ बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायहरनाय जादों। जोंहा बै थान्दै मेलाव जे जोंनि जाथि दानाय जे जोंनि फरायनाय ड्राग्स जानाय बेफोरनि माबाखौ लानानै जों सावरायनाय जागोन। दा बे सावरायनायाव जोङो गासै जोंनि बर' रायजो राजानि जाहाथे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, सिगारेट बिरि सोबनानै स्कुलखौ फरायनायनिफ्राय थाथ'लांनाय बिथांमोनखौबो जों मा जाहोनाव थाथ'खो, मानि थाखाय थाखो आरो रायजो राजाखौ जोङो सांग्रांथि होनो नागिरदों जे जोंनि उथिफुनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो मोजां लामाजों दैदेनलांनो हानाय बायदि जे जोङो बिथांमोनखौनो लानानै जोंनि दिनैनि जानाखि थान्दै मेल जागोन बे थान्दै मेलखौ जोङो खुंफुंनो लादों। आरो जोंनि दिनैनि थान्दै मेलाव गैया होनब्लाबो जोङो 800सो मानसि जागोन आरो गाबोननि गेवलां मेलावथ' जोंहा 1500सो मानसि जों गेदारिं जागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो।